दिनै जों जोबोद गोजोननाय मोनदों जे बिटिआर सरकारनि जिनिखि बे 10 बार जन्म दिवसखौ फालिनायनि खेथ्रआव जों बहुत मोजां मोनदों आरो प्रमद बर'नि जि दैदेननाय बेखौ जों गासैबो रायजो राजाया दिनै अनसायदों। बेनिखायनो आं बिथांखौ गिबियाव हामबायो आरो लोगोसे दिनैनि बे जोंनि बे हाबाफारियाव सफैनो हानाय जे जोंनि मेडिया पार्सन फंबायमोनखौ आं नोंथांमोनखौ गिबियावनो हामबायहोदों। हामबायहोनायजों लोगोसे जों दिनै जे जों प्रमद बर'नि दैदेननायाव जिबादि जोङो अनसायनायखौ मोनदों, डेभेलपमेन्ट खामानिखौ जों जि नुनो हादों, जों दिनै रायजो राजाया बयबो अनुभब खालामदों जे बिथाङा जे माबादि मावनो थांगासिनो आरो माबादि जोंखौ दिनै दैदेनबोनानै जोंखौ बे फर्जायाव लाबोदों, बेखौ जों गासैबो रायजो राजाफ्रा सम्पुर्ण मिथिजोबखाबाय। बेनिखायनो आं बुंनांगौ खोथा गैया, फैबाय थानाय जेनिखि बिसायख'थियाव जों बिथांखौनो नैथि बारनि थाखाय जोङो देरहाहोनानै जोंनि बे बिटिसिनि बा बिटिआरनि जों चिफ हिसाबै बिथांखौ जों दिनै देरहानाया जों बयबो साफ्रोमनिबो दायित्व होननानै आं खावलायगोन। दिनै बे मिडियानि गेजेरजों, ससियेल मिडियानि गेजेरजों, संबाद माध्यमनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव रायजो राजाखौ आं खावलायदों। दिनै बिथां जोंहा इउपिपिएलनि जायनोखि चिफ, अर्थात फैबाय थानाय जे बिसायख'थियाव जोङो इउपिपिएलखौनो देरहासार खालामनानै पुनराय आरो जों बे सरकारखौ मोनफिननो हाथों होननानै आं दिनै गोजोननायखौ आं बिथां सरकारनिसिम हरनानै आं खावलायदों रायजो राजाखौ जे फैबाय थानायाव जोङो गासैबो ट्रेक्टरनि छबियाव सावगारि भटखौ होनानै जोङो देरहासार खालामनाय आरो नैथि बारनि थाखाय जोङो प्रमद बर' सारखौ जोङो चिफ मोनगोन होननानै आं आसा फारिनाय थादों। आं बेनिखायनो रायजो राजाखौ दिनै खावलायगोन जे फैबाय थानाय जे बिसायख'थियाव जोंनि इउपिपिएल दोलोखौनो सायख'नानै जोङो गभर्नमेन्ट दानायाव मदद खालामगोन, आं बयनिसिमबो खावलायनाय थादों। इउपिपिएलनि फाउन्डार प्रेसिडेन्ट इउजि ब्रह्म बिथांखौ आं हामबायहोदों आंनि गोसो गोरबोनिफ्राय। आं बिथांखौ अनसायहरो आरो लोगोसे रायजो राजा भटार्सफोरखौबो आं खावलायदों बिथांखौबो जोङो दिनै मोजाङै जों हामबायहोनायजों लोगोसे जे पार्टिखौ दे बिथाङा मोजाङै दैदेनबोदों आरो बे फर्जासिम मोजां अबस्थासिम लाबोनो हादों, बेनि थाखाय आं बिथांखौ हामबायहोदों आरो रायजो राजाखौबो हामबायहोनानै होजानो लुबैदों जे दिनै जोङो बे सुक्तिनि गेजेरजों जे बेसेबां सान्थि मोनदों, जे हारसा बर' कुनु जाति जन'गस्थि जों दिनै दावराव दावसि गैयालासिनो जों दि मोजाङै हरनि 1टा 2टाबाबो जों थाबायलायनो हादों, बेजों लोगो हमलायनो हादों। जोङो बेखौ बे परिबेसखौ मोननो हानायनि थाखाय बिथांखौबो आं दिनै फाउन्डार प्रेसिडेन्ट इउपिपिएलनि जायनिखि इउजि ब्रह्म सारखौ आं हामबायहोदों आंनि गोसो गोरबोनिफ्राय। जों हसाके जों बहुत गोजोननाय मोनदों दिनैनि बे इउनाइटेड पिपल लिबारेशन पार्टिखौ जोङो दिनैनि बे साना माने गायसननाय सान, बे सानखौ जों फालिनो मोननानै बा सेलेब्रेट खालामनानै जोङो बहुत गोजोननाय मोनदों। आरो जों दिनै गाजा गोमजाहै जोङो दिनै बे जोनोम सानखौ, इउपिपिएल पार्टिनि जोनोम सानखौ गाजा गोमजाहै दिनै जोङो फालिनानै जोङो दिनै एकदम इन्जय खालामगोन आरो एकदम खुसि खुसियै जोङो दिनै सेलेब्रेट खालामगोन। जोंनि बे हाबाफारियाथ' जोंनि दा जिथुनाखि हाबाफारि, बेयाव कुइज थागोन, मेथाइ सिंगारफोरबो जों लिंहरदों आरो बिदिनो सोरबा मोसानायबो जों बिदि लिंहरदों, मोसानायबो थागोन, मेथाइबो खननाय थागोन, बिदिनो कुइज टाइमबो थागोन। बेफोर बायदि बिभिन्न धरननि जोंनि गेजेराव बेफोरबायदि जों हाबाफारिलाइखौ दिनै जों लानाय जादों। बेहाय जोंनि बे पुरुनिगरि मारि प्राइमारि कमिटिया आरो हिसाबै बहुत जों गोजोननाय मोनदों। जों माने बहुत जों हुखि दायो बेबायदि सेलेब्रेटखौ खालामनो मोननानै।